नुजाहजानाय सिरिजनि एपिसड बाय एपिसड जे नोंथांमोना खोनासंगासिनो थादों, जायफ्रा खोनासंगासिनो थादों, इसोरा बयखौबो बोर होथों। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय नुजाहोजानायनिफ्राय। दा नुजाहोजानायखौ फरायब्ला मा मुलाम्फा जागोन, आं नोंथांमोननि गेजेराव बेखौ दान्दिसे सम बिबुंथि लाखिनि। गोबांथार समाव जोङो मुलाम्फाखौ जोङो नागिरो। जोङो सानो बे बिजाबखौ फरायोब्ला आंहा मा मुलाम्फा जागोन, मा मोनदेरनाय जागोन। आं बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव बे नुजाहोजानाय बिजाबखौ फरायोब्ला बा खोनासङोब्ला नोंहा मा मोनदेरनाय जागोन आरो मा मुलाम्फा जागोन, आं बेखौ दान्दिसे सम नोंथांमोननि गेजेराव बिबुंथि लाखिनि। सिगां मुलाम्फायानो जाबाय, जाय बे बिजाबखौ फरायो आरो खोनासङो बिसोरो बोर होजाग्रा। इसोरनि रावा जोंनो रेभेलेशननि 1 आरो 3 जोंनि बोसोना, बाइबेलनि बोसोना जोंनो खोन्थादों। जायफ्रा नुजाहोजानायखौ फरायो आरो जायफ्रा बेखौ खोनासङो आरो बे बोसोनाव ध्यान होयो, इसोरा बेखौ बोर होयो होननानै इसोरनि रावा जोंनो खोन्थादों। बिसोरो बोर होजाग्रा। नैबे उन्दै गथ'खौ नाय, बेसेबां रंजादों, बेसेबां खुसि। थिग बेबायदिनो जायफ्रा बे बोसोनखौ खोनासङो आरो फरायो, बिसोरा बोर गोनां जागोन होननानै इसोरनि रावा जोंनो खोन्थादों। बेनिखायनो आं बयखौबो हांख्रायदों, अनजाग्राफोर, आंजों लोगोसे बे बोसोनखौ फरायनो, आंजों लोगोसे बे बोसोनखौ खोनासंनो थाखाय आं नोंथांमोन बयखौबो हांख्रायदों, जेन' बे इसोरनि बोसोनजों जोंनि न'खराव, आंनि जिबनाव, मण्डलियाव जेन' जोंनियाव बोर फैनाय बायदि। बोरा माबायदि? जोङो ख्रिस्टियान जिबन जापन खुंनायाव जों ध्यान जों होनो रोंगोन। बोरा बेनो जे जोङो नंगुबै सैथो लामाजों जोङो इसोरनि बोसोन बायदि जों थाबायनो हागोन आरो गिथाव बाथाव समावबो जोङो गोग्गोमै गसंथानो हागोन। बेनिखायनो आं हांख्रायदों बयखौबो, अनजाग्राफोर, बे बोसोनाव नोङो लागातार ध्यान हो आरो इसोरा नों आरो नोंथांनि न'खरखौ बोर होगोन। नैथियाव मा मुलाम्फा जागोन बे बिजाबखौ फरायब्लालाय? बे बिजाबखौ नोंथाङा जुदि फरायोब्ला नोंथाङा इयुननि गासैबो जाथायफोरखौ मोनथिनो हागोन। संसाराव मा मा जालांगोन, नैबे बिषयफोरखौ नोंथांमोनहा रोखा रोखायैनो बुजिनो हागोन। मानोना इसोरा गावनि फिसाफोरनि गेजेराव थाखुमानाय बाथ्राफोरखौ ओरैनो दोनखुमानो हास्थायाखै। बबेखानि इयुनाव दे मा मा जालांगोन, संसाराव मा मा जालांगोन, नैबे बाथ्राफोरखौ बे बिजाब फरायनायनि दारै नोंथाङा गेबें गेबें नोंथाङा मोनथिनो हागोन। जेरै 7 सिल, 7 महरनि सोमोन्दै, जिसु ख्रिस्टनि संसाराव फैनाय, नैबे बाथ्राफोर, गासै बाथ्राफोरखौ रोखा रोखायैनो बे बिजाबनि दारै नोंथांमोनहा मोनथिनो हागोन। बेनिखायनो आंनि खावलायनाया, अनजाग्राफोर, बे बिजाबखौ फरायनायाव नोंथांमोनहा बोर दङ। आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे शेयार खालामनो हास्थायदों, अनजाग्राफोर। गोदान रदाय बा गोजाम रदायनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन आङो फरायनाय बिजाबानो जाबाय नुजाहोजानाय बिजाब। आं जेब्लायबो बोसोरफ्रोमबो बे बोसोनखौ आङो नायफिनो आरो खोनासंफिनो आरो आं मानसिफोरनो खोन्थायो, जायनि थाखाय आं इसोरनि जे इयुनाव जालांगोन बाथ्राफोरखौ रोखा रोखायै मोनथिनो हायो आरो बे मोनथिनायनि दारै इसोरा आंनियाव बोरखौ लाबोदों। आंबो आसा खालामो, अनजाग्राफोर, नोंसोरो जुदि बुजिनो हायाखैब्ला, आं जे नोंथांमोननि गेजेराव फारि फारियै इसोरनि बोसोनखौ नुजाहोजानायनिफ्राय लाबोदों, आं आसा खालामो बेजों नोंथांमोनहा गोसो दुंगाखांगोन आरो इसोरनिफ्राय बोरखौ मोनगोन आरो नोंथांमोनहा नुजाहोजानाय बिजाबखौ फारि फारियैनो फरायनानै मोनथिनो हागोन। थामथियाव आं बेखौ बुंनो हास्थायदों, अनजाग्राफोर, बे बिजाबखौ फरायोब्ला सैसोनायाव ओंथि गोनां खालामो। जानांगौ नोंथाङा गोबां सैसोनांनायनि गेजेरजों थांगासिनो दङ। एखमबा आगोर मोना,
एखमबा आगोर मोना जिउआव दुखु दाहानि गेजेरजों जोंनि जिउआ बुंफबनानै थाङो। मोदै फसरनाङो, जिंगासिनाङो, रांखावरिनि अबस्थाया मोजां जाया जानो हागौ, न'खरनि अबस्थाया मोजां जाया जानो हागौ। बेफोरनि गेजेराव जेब्ला नोंथाङा सौसिनांगौ जायो, अब्ला बे बिजाबा जोंनो मोनसे भरसा होयो जे जिसु ख्रिस्ट'आ सानसे फैफिनगोन आरो बे सैसोनांनायाव मोनसे गोदान आसा जोंनो लाबोयो जे नंगुबैयैनो जिसु ख्रिस्ट'आ सानसे आंनि लागै फैगोन आरो बे गासैबो मोदै, दुखु, खस्थ' बे गासैबो जोबनानै थांगोन। नैबे मोनसे ओंथि गोनां जिउ खुंनायनि थाखाय जोंनो बोलो होयो आरो जोंनो साहस होयो। बेनिखायनो आं खावलायो अनजाग्राफोर, बे बिजाबखौ फराय आरो इसोरा नोंखौ बोर होगोन। ब्रैथियाव आं बेखौ बुंनो हास्थायदों अनजाग्राफोर, सैसोनायनि समाव गोग्गोमै गसंथानो जोंनो बोलो होयो। एखमबा जों संसाराव थानाय समाव जोंनियाव बोलो गैयै जायो। एखमबा दुखुजों जोङो गेब्लेनानै जों थायो। नाथाय बे समावबो, दुखुनि समावबो, गाबनांनायनि समावबो, राहा मोनै समावबो जोंनो बे बोसोना गोग्गोमै गसंथानो जोंनो बोलो होयो। बेनिखायनो अनजाग्राफोर, आंनि खावलायनाया बेनो जे नोंनि न'खराव, नोंनि जिबनाव, गिर्जायाव गोग्गोमै गसंथानो थाखाय आरो इसोरनिफ्राय बोर मोननो थाखाय दे जोङो बे बिजाबखौ सिरियासलि जोङो फरायनि, सिरियासलि जोङो इसोरनि रावखौ जोङो बुजिनो हास्थायनि आरो जोंनि दुखुनि समाव, जोंनि गाबनांनायनि समाव इसोरा जोंखौ मदद खालामगोन। बेनिखायनो आं मोनब्रै जे बिसय नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामबाय, बे बिजाबखौ फरायोब्ला नोंथाङा, आंहा मा मुलाम्फा जागोन? मानोना जोङो संसाराव थानाय समाव जों गोबां मुलाम्फाखौ जोङो नागिरो। बिजनेस खालाम, जों मुलाम्फा जोंनो नांगौ जायो। आबादारि माव, बेयावबो जों मुलाम्फाखौ जों लुबैयो। फराय, बेयावबो जों मुलाम्फाखौ जोङो लुबैयो। अब्ला बे बिजाबखौ फरायोब्ला नोंहा आरो आंहा मा मुलाम्फा जागोन? मुलाम्फाया बे जाबाय इसोरा जोंखौ बोर होगोन आरो जोंनि थांनानै थानाय समाव, दुखुनि समाव इसोरा जोंखौ जेब्लायबो मदद खालामगोन आरो जोंनो बोलो होगोन आरो बे संसाराव खामिनानै थानाय समाव इसोरा जोंखौ जेब्लायबो गावनि आगदा आखाइजों बोनानै जोंखौ दैदेनफ्लायगोन। आं आसा खालामो इसोरा बे बोसोननि दारै, बे रावनि दारै नों आरो आंनि जिबनखौ बोर लाबोबाय होननानै आरो इसोरा नों आरो नोंनि न'खरखौ बोर होथों। इसोरा बयखौबो बोर होथों। आमेन।